जोंनि माखासे मानसिफोरा बा सुथुरफोरा जानो हागौ बर'फोरखौ जौजों ड्राग्सजों माने गेलेहोनानै हारिखौ गाहायाव हायलांहोफिननो नाजानाय बेफोरबायदि गोबां राजखान्थिगिरिफोरबो थानो हागौ। आंनाथ' थैयानो ओरैबायदि गरम जाजोबदों खोनानानै। नोंथांमोनाव बर'नि थै दंना गैया जाखो? जोंनि बर'फोरनि आफादा बोरो बा थैनानै थाखो? जाय बर'नि जायगायाव साख्रि मावफैनानै रेन्जार मावफैनानै बर'नि मैखोम एरियायाव साख्रि मावनानै रेन्जार तालुकदारा बर'खौ जे कुकुर कुत्ता बायदिसिना खोथा बुंदों खाथिबु थाथिबु, दा बिनि सायाव बर'नि मैखोम सिनस्रि आफादफोरा एक्सन लागोना लायाखै, एफआइआर होना होआखै आरो लोगोसे पाब्लिकफोरनि कन्डिसना मा जानानै दं। फारसेथिं राजखान्थियारि नोजोरनिफ्राय जोंहा मस्ट पावारफुल EM अफ BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि बिथां फेरेंगा सारा मा बुंदों बेखौ लासैनो भिडिअ होलांबाय थागोन। गिबियावनो दिनै नोंथांमोन बयखौबो आंनि जिबि ब्लग चेनेलाव बरायबाय। हेलो एभ्रिवान, वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' बर'नि आलफ्रेड चेनेलाव जोंना आलफ्रेड बसुमतारी साराहाय, आं गय जानानै रायलायबाय दे निमाहा हो। बिथाङाबो बुंदों आरो बिथाङा बुंदों आंनाथ' थैयानो गोदौजोब्बाय, नोंथांमोना मा रोखोमै दं, गोदौना गोदौआखै सोंदों बिथाङा। आरो हानायसेबां शेयार खालाम होनदों, दुखु मोनदों बिथाङा। आरो इन्डियानि माखासे ल'खौ बिथाङा स्क्रिनाव देखायना होनानै बे पेनेल क'डनि गेजेरजों, बे ल'नि गेजेरजों जों एफआइआर होनो हायो बिथाङा खिन्थादों। बिथाङा बर'नि आफादफोरखौ खावलायदों, नाथाय एडभाइस होआखै। आलफ्रेड सारा एडभाइस होआखै जे ओरै आयेना कानुना होननानै। बिथाङा खिन्थानानैसो होदों, बयबो मिथिदों, रायजो राजाफ्राबो भिडिअखौ, आलफ्रेड सारमोननि भिडिअखौ बयबो उन्दै उनला नायजोबो नालाय, मोनसे बारग'आ नालाय, गार्जेन थरफनिफ्रायबो नायो बिथांनिखौ। ओंखायनो बिथाङा बे ल'खौ खिन्थाना होदों। आरो बिथाङा इउटुबारफोरखौ गासिखौबो खावलायदों हानायसेबां शेयार खालामनानै हो। दा बाथ्राया सैथो, थैया गरम जादों। बेखायनो जोङो आयेननि गेजेरजों, जों आयेनखौथ' आखायाव लानो हाया, आरो जों एसे एनै जा मावनांगौ बेखौ रायजो राजाफ्रा एसे मावहरखाबाय। दा जोङो आयेननि गेजेरजोंसो जोङो थांनांसिगौ, थाबायनांसिगौ। आखायाव लानानै जों खामानि मावनो नाङा। आयेनाव मा दं बेनि गेजेरजों जों दा बोलो होनांसिगौ। रायजो राजाफ्रा थांगोन, बेनिफ्राय बर'नि आफादफ्रा, मैखोम आफादफ्रा, गोगोम गोरा आफादफ्रा बेखौ थाबैनो एफआइआर होनांसिगौ। नाथाय दिनैसिमाव दुलाराय बर' फरायसा आफाद, बनसु, थुनलाइयारि आफाद, गोबां बर'नि मैखोम आफादफ्रा बिनि सायाव जेबो खोथा बुंनाय आरो बिनि सायाव जेबो एक्सन लानायखौ नुनो मोनाखै। दिनै आं खावलायो, बनसुआनो होन, बबेबा पलिटिकेल आफादानो होन, समाज आफादानो होन, आरो दुलाराय बर' फरायसा आफादानो होन, आं दाख्लैबो खावलायखादों, बिनि सायाव थाबैनो एफआइआर होनांसिगौ, एक्सन लानांसिगौ। जोङो जोंनि गोहोखौ दिन्थिनांसिगौ। दा बेनो। बेजों लोगोसे दिनै मस्ट पावारफुल EM अफ BTC फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथां अनारेबल श्रीजुत रन्जित बसुमतारी फेरेंगा सारा मा बुंदों बेखौ नायलांदों नोंथांमोना। बेनिफ्राय जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। मेइन टपिकआ जादों रायमना नेशनेल पार्कनि संरैखा आरो बिनि साखाथि फाखाथि थानाय प्लेन्स एरियानि मानसिफोरनि थांना थानायनि राहा लामा, बा बेयाव माबायदि गोहोम खोख्लैनो हायो बिनि सायाव। बाथ्राया खोब रंजाथावना जे जोंनि नैबे रायमना हालामनि बा जलायस्रि हालामनि बा कसुगाव हालामनि जोंनि रायजो राजाफ्रा जथायै खौसे जानानै जोंनि जारिमिनारि जा इम्परटेन्स आरो जोंनि दा मिथिंगानि समायना रमायना मिथिंगाखौ संरैखा खालामनाय, बेखौ लानानै जों जेब्लायबो सांग्रां जादों। आरो बे हालामा बेखौ संरैखा खालामनो हानायनि थाखाय आं खोब
आंनि गोरबोनिफ्राय गोजोननाय मोनदों आरो जोंनि मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो बे रायमना नेसनेल पार्कखौ दानो हाबाय आरो बावैसोनो जों मोनसे बे बोसोरनि गेजेरावनो 2024 मायथाइनि गेजेरावनो मोनसे नेसनेल पार्क दानो थांगासिनो दङ आं बेखौ दा बिनि मुंखौ बुंथ'लिया खोब गोख्रैनो जों बे नेसनेल पार्कखौ दागोन थामहिनबा जोंनि बर'नि माहारियारि बाद दानायजों लोगोसे सोमोन्दो थानाय जोंनि इक'नमिखौ सोमोन्दो थानाय जोंनि मा होनो जोंनि इयुन जेनेरेसनखौ फोथांना लाखिनायनि लामाजों मिजिंजों जोंनि जा नेसनेल पार्क दानाय बे नेसनेल पार्क दानाया स्पेसियेलि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायावहाय मोनसे बिहोमा होगोन बेखौ जोङो फोथायनानै जोङो खामानिखौ मावलांगासिनो दङ आंनियाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आंनि बेक्तिगत भाबै आं बेखौसो खावलायो थांनाय जोंनि सोमावसारनायनि समाव जोंहा फरायनाय बिथिङाव रांखान्थि बिथिङाव समाज बेबस्थायाव जोङो गोबां खहा जालांदों बेफोर खहाफोरखौ सुफुंनो जोंनो गोबां समनि गोनांथि जागोन अब्लाबो जोंनि दिनैनि बे देरफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि माखासे मानसिफोरा बा सुथुरफोरा जानो हागौ बर'फोरखौ जौजों ड्राग्सजों माने गेलेहोनानै हारिखौ गाहायाव हायलांहोफिननो नाजानाय बेफोरबायदि गोबां राजखान्थिगिरिफोरबो थानो हागौ बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै बड'फा इउ एन ब्रह्मनि जा सानस्रि गेरेमसा हारि दानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सानस्रि नेसनेलिजम माहारियारि बाद आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जा प्रिन्सिपल माहारियारि बाद बेफोरखौ सोनारनानै बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि इयुन जेनेरेसनाबो मोनसे गेरेमसा हारि दानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जा सिमां बे सिमांखौ मोगथां खालामनायनि थाखाय खामानि मावनांगौ आं बेखौनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायो स' भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ